फाथोनि थाखाय दोननोसै एवजेनदां ना लोगोफोर 6 बिगा एवगोन दिनैहाय 6 बिगाल' होखागोन दिनैहाय माने बारा खस्थ'बो जायोना हारसिं मानसि उफाय गैया बेजों लोगोसे दिनैहाय फंबायखौ फोरोंनायजों लोगोसे दिनैहायसो फार्स्ट एवदों आरोखि होमबाना जोंनि फंबाया माने बियो बेंगलराव थायोमोन ना बेंगलराव थानानै खुनु हालेवनाय मानाय बेफोरखौ अयभास गैयामोन ओंखायनो दिनैहाय ट्रेक्टर फोरोंनायजों लोगोसे एवजेनबाय आरो आंना दा माबायदि एवदों नायलांनो हागोन फंबाया बैजों गैलिमो बैजों गैलामो बैजों गैलिमो एवजोबगोननो हानायखिनि एवजोबबाय बैनिफ्राय एवबोदों एसेल'सैनो साननाय गिदिङाखै सोरबा बायोला फानखानायसै गारियाखौबो